खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बिटिसिनि 25 नं बागानपारा बियाबनि बेन्दोङाव थानाय बगुलमारि भिसिडिसिनि बाथाबारि गामिनि सा 30 सुबुङा फुड पयजन जानानै डक्टर रबि बर' सावस्रि फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायफोरखौ खौरां लाहैयो। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय डक्टर रबि बर' रायजोआरि फाहामसालियाव सा 30 सुबुंफोरा बिस गोनां आदार जाफ्लांनानै फाहामथाय लागासिनो। बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा सावस्रि फाहामसालियाव नुजाथिहैनानै खौरां लानानै फाहामगिरि सुपारिनटेन्डेन्टखौ गोग्गो फाहामथाय होनो थाखाय खावलायो। मख'नो गोनांदि बगुलमारि भिसिडिसिनि बाथाबारि गामिनि सा 30 सुबुङा बिस गोनां आदार जाफ्लांनानै डक्टर रबि बर' सावस्रि फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। गोजोन्थों।